हेल' लोगोफोर आं मोनसे मबाइल फाननो नागिरदोंमोन आंबो आंनि मबाइला जाबाय IQ7 ओमफ्राय दा बायबा 33 बा 35,000 गोलैगोन आंनो 40 लादोंमोन दे हमना ला मबाइला गोदानैनो दोङो आं मोनसे प्रब्लेमनि थाखाय मबाइलखौ फाननो गोनां जासिगोन आंनिसो प्रब्लेम मबाइलनि प्रब्लेम नङामोन मबाइलालाय मार मोजांमोन गोदानैनो दाबो दोङो गोदानानो दा आं मबाइलखौ फाननो गोनां जासिगोन मोनसे प्रब्लेमनि थाखाय नोंथांमोना नायनानै लांफैनो हागोन आं नाम्बारखौ स्क्रिनाव होनानै बे नाम्बाराव फन खालामबानो आंखौ मोनगोन आं बारा हामाखै 25,000सो मोनबानो फानगोन रखम जाना दं आंनि गोसोआ मानो होनबा प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हाबानो खान्थि आंनि गोसोआ आं फाननो होनना लायाखै मबाइलखौ आंनि गोसोनि खान्थिनि थाखाय लादोंमोन आं मबाइलखौ फाननो गोनां जासिगोन आरो नोंथांमोना जुदि सोरबाफोर लानो गोसो दङब्ला आंनि नाम्बाराव फन खालामनानै फैबानो जाबाय आं रायज्लायहरगोन नाम्बारखौ स्क्रिनाव होनानै दोङो नोंथांमोना बे नाम्बाराव खाहरबानो जाबाय आरो रायज्लायहरनो हागोन आरो मबाइला 5G आंथ' रेमखौ खिथाखाबाय 12GB रेम 5G मबाइल बेनो आरो मबाइलखौ नायनानै आरामसे लांफाय बाय बाय लोगोफोर